Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो बाजाराव थांनो नागिरदों आरो दिनै जोंना बृहस्पतिबार हाथाय जायो नालाय ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आङो बाजाराव थाङैया दलथा ओमफ्राय फिसाजोआ जाहाथे भिडिअ खालामबा मोनसे नङा मोनसे खालामखायोसै दाना गावनि सेन्देलखौनो बोख्लाबगासिनो आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जों बाजाराव मा बाया आरोना लोगोफोर, बांद्रायलाय बायनो गोनां गैया, ओरैनो मोननै मोनथामसो दङ आरोना लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै सानबाय। दावरावल'खा दा दावराव नायनो जोंना मुथुआबो ओंखारबाय बारबि जाबायना थांनो फैदो कामन सेमफ्रें फिथाइया मोननानै दोङो सुपारेम ना मा होनो बायनो जोंना बाजाराव दान्दिसे लोगोफोर दागबा फायदो थांसै जों लोगोफोर। नै दायो जोङो थांगासिनो स्कुटिखौ लामायावसो दोनबोदों आरोना जोंहानि न' खाथियाव लामा गोदान बानायदो, लामा माने मा होनगोमोन बेखौ बसखालबाद आरसिसि दालां गोदान बानायदोंलै लोगोफोर। बसखालबाद एकदमबारे दैलाङावसो जाना होबायना आयु बेनोथ' आं बोरै बारगोन दा आं फुवाला सेन्देल आं बिराद बायो। जों बिमा फिसाजो बोरै बारनांगौ, जों बोरै बाजार थांनांगौ नायदो दे लोगोफोर दालांबानो। नै लोगोफोर जोंहानिया गय बारि थाबायना थांनांगोन ना ससे, बेनो लामाया। रोखोम बारबाय आं लोगोफोर, जा गिबायमोन आङो हाब्रुखौनो खोना दोनदों नालाय ओमफ्राय लामायानो जा फिसाखा आरोना बेखौनो बारथारबाय। मेङो फिसाबाबो नै जा मेङो मामा ओरैनो सना। हाय गाइस, हेलो गाइस, होनदोंलाय मामा दे सना नायानो भिडिअ लानो होनायजों दायो दे बेलेग ओलायदो आरो बेबो मोजां, बैबो मोजां। ना बै ग्रिनफोरा बेनो मोजां फसायबाय। एकश' ल' 100 नै लोगोफोर बे दख'नाखौ जा मोजां नुदोंमोन आरोना आङो गोसोम कालारखौ, ओमफ्राय दामखौ बेसे होननानै सोंहां जादोंमोन आङो, ओमफ्राय सोंनायबो जायासै, उनाव सोंनानै लाखागोन आरोना आं लोगोफोर।
बेनेमखौनो लादोलै गरमाव बेनेमासो बिदिखौलाय मा लाबावनांगौ बिदियानो ला गानहोनानै दोनो न'आव बाहेरायावबो गानहोलांजाया न'आवबो गाननानै माबाजाया मा खालामनो नागिरदों माने नै लोगोफोर मेकानिक्स नै बेनो सेफ्टि डिभाइसआ फुखारनाया थं गब्लंदों आरोखि ओमफ्राय बेखौ दा गोदान लाबोदों आङो बेखौ लगायनांगौ आरोखि बेखौनो फिसिरोंले बे गब्लं आथिंनो बेखौ गारनानै जायालै थारगोय बेखौसो जादों बेखौ खुलिनानै लागायनायखौ मानो रोङा ओरैनो ग्रोब होदो इलाय नै जाबायबोना 2 मिनिटनिल' खामानि बेफोरो 2 मिनिटनि गोरानथि दंमोन माथो गोरानथि दंमोन सोलायहैनो हन क'क्राझारावसो जाबायसो ना बिना बेखौ जाया नै ओरैसो हर निखौ लानो जाबायबो नै लोगोफोर नैबे थं गब्लंखाबायमोन नै डाइरेक्टनो माराम होखांजोब्बाय माबानानै जाव नै माखौ नुनायखौ आरो गोदान नांगौ बिनो बादाम जानि बादाम जानायखौ नायबाय थानो हाना बरिं जायो ना मा होनो बेखौबा भिडिअ खतम खालाम ada no hebat ya no kamplong hebat sekali hebat mana apa ini nama kolera mobile apa sanjang Bidiyoखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय
deh Mutu bye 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 लोगोफोर next video लोगो मोनफिनलायगोन ना भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो